हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथां फैला, मेन्डेला आरो सनाय बिथांमोननि रियेल नामा मा बेनि सायाव। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि आबुं मुंखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गिबियाव दङ बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान दाब्ला बिथां। लोगोफोर बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय जगत बर'। आरो नैथियाव दं जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान बिथां मेन्डेला। लोगोफोर मेन्डेला बिथांनि रियेल नेमानो जाहैबाय दैमासा ब्रह्म। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि एक्टिंखौ नायना माबायदि मोनो कमेन्ट्सआव खोन्थाहरनो दाबाव। आरो थामथियाव दङ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि माइनाव। लोगोफोर माइनाव बिथांनि रियेल मुङानो जाहैबाय रिजुमनि सरगयारि। आरो नोंथांमोना बिथांनि एक्टिंखौ नायना माबायदि मोनो कमेन्ट्सआव खोन्थाहरनो दाबाव लोगोफोर। आरो ब्रैथियाव दङ बर'नि मुंदांखा कमेडियान बानलु बिथां। लोगोफोर बानलु बिथांनि रियेल नामानो जाहैबाय सिमान्ता बसुमतारी। बाथियाव दं जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आरो कमेडियान sonai बिथां। लोगोफोर sonai बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय सिम्पोल ब्रह्म। आरो दथियाव दङ बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान नोंथांमोननि आरो बयनिबो फेभरेट फैला बरगयारि बिथां। लोगोफोर फैला बरगयारि बिथांनि आबुं एबा रियेल नेमानो जाहैबाय जंस्रां ब्रह्म। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि फेभरेट कमेडियाना सोर कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव।